बे आंनि थाखाय खाफालनि बाथ्रा जे दिनै कुमारिकाटा आनसलिक जोंना जि सुरुप स्टेटि बिनि जि ब्रह्म मन्दिर लादों बेखौ लानानै दिनै मोनसे हाबाफारि लादोंमोन माने जग्य आहुति होनाय बे जग्य आहुतियाव आंखौ हांख्रायहरदोंमोन बे लेखायै आङो दिनै मोनफैबाय आरो आंनि नमिनेसन होनायनि सिगां सिगां इसोरखौ सिबिनानै इसोरनाव आरज गाबनो मोननाया बे जोबोद मोजां आं साननानै लायो आरो थारैनो जोंखौ गोहो हरगोन आरो जोंनो बोर सारस्रि हरगोन जोंनि मोनफ्रोमबो खामानियाव जोङो थारैनो जों मा जोंनि आफा इसोरनि माने आशीर्बादजों गासैखौबो जों जाफुंसार जानो हायो सार आङो 12:12 बाजियाव गथायनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंहा बयबो माने सापर्टारफ्रा फैगोन बयबो आरो जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो फैनो नागिरदों आरो गासै जोंनि बिजेपि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोर एजिपिनि दैदेनगिरियाबो थाजोबगोन ना बिसायख'थि गेलेग्रायाथ' जेब्लायबो मोजांखौनो नुहुरो आरो थारैनो मोजां जागोन होननानै आं मिजिंथिदों मानो होननानै बुङोब्ला बिजेपि बिपिएफ मोननै हान्जायानो दिनै गोख्रोंसिन हान्जा जानानै दं आरो बे मोननै हान्जाया जेला ज' जाबाय आरो बेजों लोगोसे एजिपिआबो जेराव नांदेरफाबाय आं सानो बे बेलायाव माने जोङो गोरलैयैनो देरहानो हागोन